हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आङो सनाफोर। थुदो बिदिबा भिडिअखौ जागायनोसै। मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम। आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै सोरबाफोर नायसनोबा साबस्क्राइब खालामना होलांदो सनाफोर। लोगोफोर आङो दा साहा बानायग्रोबाय, साहा लोंग्रोनोसैलाय। साखाबारिया साहा फुदुंलायबाय लोगोफोर। साहा लोंबासो खर'खौ स्रां मोनोहाय लोगोफोर, गरमबाबो साहा लोंनो बाथारा। लोगोफोर आंहा दिनैहाय अमा बेदर जानोसै। आं दहायनो अमा बेदरखौ रुनानै सान्दुङाव दसे दोनदों आरो ओमफ्राय दा एवनोसै। साहा लोंखांबाथाय एवसिगोन। लोगोफोर आङो दा साहा जाबाय। अमायाव अमा बेदरा मोनहां जाबाय आंना। लोगोफोर आंना दालि ओंख्रियाबो जाबाय। दालि, अमा बेदर, खांखिलर फ्राय लोगोफोर। फाइनालि आंना ओंख्रिया मोनजोब्बाय। दालियाबो मोनबाय, खांख्रिखला, आलु, अमायाबो मोनबाय। गासिबो मोनजोब्बाय आंना लोगोफोर गासिबो। लोगोफोर आंहा दा ओंखाम खुरबाय। दालि जल, अमा बेदर, आलु, मैथा बांगालजों ना गोरान जाबाय आंहा लोगोफोर। लोगोफोर आंहा दा भलुन्टियारफोरनो आदार लगायगासिनो, बिसोरनो होनो हाबासो सु। मैयाना भलुन्टियारफोरा बिबाय सानजौफुनि। फाय न' भलुन्टियारफोरनो आदार होनो नागिरदां। जा भलुन्टियारफोरनो आदार होदां सानजौफुनि। लोगोफोर ओरैबायदि डिस्टार्ब होनाय मोनबायानोसै सिरि। गाखोलायनानै जाबावबाय।